Enggak mau sampai deh. Olo jangan hubungan lagi deh. deh. Saya kayak lah. जों फिथा जानो नागिरदों आरोना नै फिथाया मोनसे जाबाय ओमफ्राय कफिबो लोंगोन आरोना बेखौ आं जानोसै बेसेबां एथ' दाम केमान 10 थाखा ना 10 थाखा ओमफ्राय आंनि गस्लायाव इउटुबनिबो नाम लगायनो नागिरदों आरोना आं दा नुगोन आरो मा होयो फिथायाव नायदोब्रा एसे गथ'थारलै लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव नै ओमफ्राय जों थौसिबो लाबाय जोङो फिथा जादों आरोना फिथा जानोसै ओमफ्राय नै थौसिबो लादों जोङो जोंनि सेन्टाराव माबा माबि देनो थाखाय ओमफ्राय आंनि गस्लायाव गुफुराव माने इउटुब चेनेलनि माबा लग' होनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जायो भिडिअखौ जानो गोथाव आरोना फिथाया गोथाव मोनजायो जानो माबायदि मोनदां कफि लोंनानै एक्सपिरियेन्सखौ खोन्थाना होदो टेस्टखौ खोन्थादो अरखाम मोनामो जादों कफिया ओमफ्राय कफियानो ओरैबायदि अरखाम मोनामोना लोंनोनो हायासै आं नै एसेखौनो ओमफ्राय आं नोंसोर लोंना होबाय नै बथसे आंथ' लोंखायो आंना गस्लाया जासिगोन रातियाव एसे आमी बेसे 100 ना बे गस्लायावनो होगोन आरोना आंनि माबाखौ इउटुबनि लोगोखौ आगफाल দিব सिगां जासिन आरोना आगरफाल দিব आगरफाले तो आगफाले सिगां जोमब्रा सोरनिया ल' माजर দিব गेजेराव लोगोफोर नै दा आंनि इउटुबनि ओमफ्राय आंनि फटकखौ होसिन आरोना गस्लायाव बेखौ खालामनायाव गस्लाजों बेजों होनायजों 350 आरोना 350 दा माइ जायो आं गाननानै देखायगोन आरोना होजायोब्रा बेबायदि मेसिनजों होयो आरोना itu mesin kikoi itu mesin itu kikoi itu t-shirt printing t-shirt printing mesin जादों आरोना t-shirtआव प्रिन्ट खालामग्रा आरोना गाव गावनि फटकखौ होनो हायो दोनथ' लोगोफोर आं माने बेसेनखौ 350 फ्रांदों 300 लादों आरोना ओमफ्राय बियो 300 आरो गस्लाजों बे इउटुबनि ल'ग'जों गासै जाबायानो नै मालायसो फिसाद्राय नोङो बियो खालार थांगोन जाबाय बिदि गस्लाया enggak mau sampai deh. Olo jangan hubungan lagi deh. Saya kayak lah. Lo dong lah. Dia naik lah. Bentar. Ini mainnya kalau